सैमा लाव जालाबायखो मैगं साय आइदि मानि मुनि ओमफ्राय मा मैगं नामा खोथालायमोन मोनसे खोथा दे मा मैगं इखो खोथाबो नै इयो खबर जिबा मा खबर जिबा खरखो जिबा आं बारा बुंनो रोङा इखो इयो मानामुनि गिदिर ओमफ्रायो बेयो खिफि बेन्दों मानामुनि फिसा मा दंबावो ओमफ्राय मिथिला नैबे जारि नै अबे जारि नै इखो इटा इयाव बोरो दे नै सनायखो जारि होनो जारिखो खिथिलाय इयो जारि नायनि र इयो जारि जिराय जारि ओमफ्राय खिफिदों जनांगौहाय जनासो खिफिजों नै खिफिदों खिफिजिं ओमफ्राय आरो खोथिबाव माइलाय जालि है जालिखौ खोथाखांखाबायना नों दहायनो मा कल माथो जागोन दालिजों जायो नामा इखो माथो जागोन माथो दाउदो जाला जागोन माइलाय मानामुनि ओमफ्राय आरोबाव खोथाबाव माइसुन्द्रि धरमफुल धरमफुलि ओमफ्राय जारि फिथाइ माइसुन्दि ए आरो आखायाव खोथैबा बाबाया सिनायबावो आंबो जालि बिबार ए नोंनि नामा मा नाम ओइ खोथालाय मबाइलाव खोथा फाफुलि जबाल बाबायनर लासै खालामनांगौ रा बाबाय लासै ओरै खालाम